डेमोक्रेसी मेजॉरिटी से आसल कक्स हाव बेनो रक्तिनि अम हाइके पाब्लिक न त्रिपुरानि जनगण न आम हाइके राजनीति खालाय दाथकाइसिनि बे अनेक ओंखा जों नुकजाक 2016-17 सिटिजेनशिप एमेन्डमेन्टनि एगेन्स्ट नंखरजारनि सामार दिरखानाव नरक बरक जतन सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट न अपोज खालायनाय नरक विधान सभाव तुबुदि जों आबनो सापर्ट खालायनाय बीजेपी नि 10 जना तिप्रासा एमएलए दङ बरक ब सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट न साजागिया आईपीएफ नि संग साजागिया दाबो ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार दङ रेभिनिउ मिनिस्टार दङ तुबुदि बिल जों सापर्ट खालायनायनि आदिनो बरम गोनां जितेन चौधरी साका आं अमनो सोंनानै मुजुगबनो जे नों आसो बसर मन्त्रित्व साका एमपि इंका नों अमतो साइमाना नांगौ जे सापानो आइन যত সাইমানে নিকো আইন অনেক কঠোর বাধ্যী সংবিধান ইয়াবা নং যে তিনি আমাকে কক্সাই সিটিজেনশিপ এমেন্ডমেন্ট एक्ट नो अपोज खालायै केरालाव दाबो केराला सरकार सिटिजनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नो आजागा चालु खायनानै रिलिया अब हंकाय पुरापुरि दामहिनाय सिया देहिनाय ना दाताल साव देहिनाय बेलायखेनो वानामा सिंसाकक कारण भारत संविधान 7 शिड्यूल सराय सरायकै सिजाक दङ जे 7 शिड्यूल यूनियन लिस्ट संविधान दङ जे यूनियन लिस्ट स्टेट लिस्ट कनकारेन्ट लिस्ट यूनियन लिस्ट दामो दामो दङ के सराय सरायकै 17 नम्बर यूनियन लिस्ट नि भारत संविधान 7 शिड्यूल यूनियन लिस्ट सिटिजनशिप नि कक सिटिजनशिप नि कक सराय सरायकै अब यूनियन से क्लाइमानाय अब स्टेट सं क्लाइमाया सिटिजनशिप नि बेपार सिटिजनशिप अलरेडी सिटिजनशिप एमेन्डमेन्ट एक्ट पास खुंगै थांजाक प्रेसिडेन्ट सय रिजार्ट गभर्नमेन्ट नोटिफिकेशन का रिजार्ट आजागा नों स्टेट ताम क्लाइमानायबा बरक साव नरक तुगु दिनै केराला गभर्नमेन्ट केराला अब मेजॉरिटी दङ केराला गभर्नमेन्ट न बरक टोटली बाथरिका केराला सिटिजनशिप एमेन्डमेन्ट एक्ट चालु मुलिया जुदि चालु न मुलिया दिनै कमना आं पयतबान खालायगोन चालु मुलिया केराला दामनि बागै सुप्रीम कोर्ट केस खिन्जा नांबाय केराला गभर्नमेन्ट दिनै एमएलए गोबांमा दङ नों अपोज खालायो नों बिल टु बि आबो उंलि माया आमप्रि हाय कारण नों यूनियन लिस्ट नि ककनो नों बाध्य आबो संविधान से साव जों साया आबो नों यूनियन लिस्ट न नों स्टेट लिस्ट कुनो दिन चेंज खालायमानया जेमन जीएसटी सिगाङाव जीएसटी बिल दंका नों जुदि त्रिपुरा गभर्नमेन्ट आबो नरक सीपीएम सरकार त्रिपुरा हास्ते चालुगै दं नों जीएसटी बातिल खालायमानया कारण आबो यूनियन लिस्ट नि आन्दार अम हायन कनकारेन्ट लिस्ट को जुदि न स्टेट नि कायसा खुसियो पुलिस नि पेपर गोबां मेटार र जुदि यूनियन सं जुदि चेंज खायसिका एमेन्डमेन्ट खालायखिका नों आजागा स्टेट संपूर्ण खालायनाय करे नों दिनै अजागा वेस्ट बेंगल को नरक नुगै मानना तृणमूल कांग्रेस आजागा क्षमता सालबाय गंनिनो जतन सोलाय एमएलए गोबांना आजागा चिरि खंना नांगेबदो लामा फायो कारण नोंनि एमएलए संनो अजागा चालु खालायमांलाखिनि आबो बन्द खायरिखाय बुटा बुटि खालायाखै बन्द खालायरिखाय चालु खालायमांला खामु किन्तु जतन सायमानो आइन जतन सायमानो कारण यूनियन लिस्ट नों बादनिबै कुनो खालायनानै बिखाय दिनै नों अजागा 2018 जरा 2018 मार्च जरा दरक अजागा आप्रुभ तो दरक खालायमान खामु नों दिनै खरक नैसे आईपीएफ नि एमएलए बाहाय कैबिनेट पास खायनो नों सायमाना नांबोले नों खरकसा मन्त्रि इंगै थांजा खरकसा एमपि थांजा